दै होआगारा साखिनायसो नै आसोला जोंनिया नै आरो सासे फैबावबायसो नै जोंना संख्रि बानलु हाग्राफ्रा नै मटन स्पेसियल दिनै साराय जानजेनबाय नै थाव होबाय सामब्राम बानलु होबाय वाव बे फुरा लगायखानाय बोरमा सारायाव होसिगोन गोदौगासिनो दङ जोंना ओरै अर सुना होग्रा दं नै नङासै अर सुग्रा बे मा नायदोंलै साबिनुस गावनि देन दाबो राना नामा ओरै नेगासिनो दं नै जाग्राफ्रा ओरैबो सासे जिरा होबावसिगोन मस्ला होनानै एरबाय दै होआगारा साखिनायसो नै आसोला जोंनिया नै आरो सासे फैबावबायसो गोथाव बाब जानाया दैयाखौनो होखायाखै आरोखि दै होबाय नै दासो गोरा जादोंना गुरै जादों गोरा जादोंना गुरै जादों मोनखाबाय फाग्ला ओंखामनि माखौ जानांगौ दिनानो नै दैया रानसिगोन नों साखिया साखिदो दे sakit takut laki yang mana itu boleh ya coba lihat juga mbak दैया रानजोब्बाय मोनबाय दे ओमफ्राय खनसे माबा हायहरबाव दे साखिबावनो
Pagau. Ayo kita go. Oi. ओंखाम जानोसो सोलायलायबाय मोनथिया हो दा हो दा ओंखाम जानोसो हनै मा आयो सेंग्राफोर गोजा मोनथिया जागाखाय हौवानायखौनो होद जोबथ'नाय नङा बे माइरं आरो गोथाव बाबु माबायदि मोनदों संख्रि खम एसे संख्रि खम संख्रि खम नोंलाय माबायदि मोनदों माबा जाना होदों नामा हा सब गासिबो खम थिग गैया नोंलाय आसोल ओंखामजों मा बुंबावनो बिदिनोसै ओरैलाय जाबाय गोथाव जाबाय गोथाव जाबाय बोरमा बेदर जाबाय बोरमा बेदर ना हले थिग जाबाय अदाबा बरिया ना मोननायजों खामानायजों मावबाय जोंना उखुन्दै खुबायलै ओंखामखौ संखायलाय दा Passport udah di diskabu. Passport sar. बाथर नोंलाय आंगायबाय हा Ngewa. आंगायना हजम खालामनो जाबाथाय नांफाजोबबाय ओरै जागासिनो आलै आसोल आंगायबाय जाखांनानै आंगायबायलै फुरा आंगायबाय जोब्बाय नै जेनाखै थोआखैसो आंनाव बेदर आरो जाग्राया जोंसो हाले